Dukhuthia berak korom jado. Rani do joydibdo. Rani do joydibdo fulai laide. Nailai. Hello everyone. Khulumbai नोंथांमोन बयखौबो आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो। ओमफ्राय दिनैहाय जोंहा खोथिया फुगोन। बेखौ आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनानै होनोसै नोंथांमोननो। दा जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड भिडिअखौ नायलांबाय थादो। एक्चुअली बे भिडिअखौ आपलोड खालामनायाव एसे लेटबो जानो हागौ। मानोना खामानिबो थायो ओमफ्राय भिडिअ एडिटिं खालामनायावथ' आं बिराद बादुलिखा। भिडिअ एडिटिं खालामनायाव एसे लेट जायो आंना। ओमफ्राय एसे लेटबो जानो हागौ भिडिअ आपलोड खालामनाया। नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय मेंबोजोब्बाय आङो बे माबा मा होनो दैया बिराद ओमफ्राय नै बियो नुदोंना कब्रस्तान मेंबायना लोगोफोर ओमफ्राय जोंना खोथिया फुनाया जोबाखै आरो फुगासिनो दिनैबो। ओमफ्राय मैयाथ' दै गैयामोन ओमफ्राय दिनैहाय दै जाबायदां आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दै सान्दुं गोसाथारमोन आरो ओमफ्राय आं दायो साहा फुदुंगासिनो एसे देखायनानै होनोसै नोंथांमोन नायलांबाय थादो। दिनैहाय मामा मोनाबो फुदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ अके नायलांबाय थादो। लोगोफोर आंना साहाया गुदुगासिनो लाल साहा तेजपात होदों आं बेयावहाय ओमफ्राय इलाइचि होदों ओमफ्राय होदों आं बेयावहाय नारें बिलाइ गोरलैया बेखौ होदों आङो। हाइजेंखौ नायगिरनानै मोनासै आं हाइजें होनानै लाबो होननानै बुंदोंमोन मामाया ओमफ्राय हाइजेंखौ नायगिरना मोनासै आङो। आंना कापफोरखौ आं सोनानै लाखाजोबखाबाय काप ओमफ्राय कापाथ' दंबावोमोन आङो बरनहैबाय थायासै थोनाय नङा बेनिखायनो खुरैबो लाफानोसै आरो खुरैखौबो लांफानांसिगोन। नै बे जोंहानि दादुमोनहानि दखान आरो आङो मेथाइ लानो हाबदों ओमफ्राय मेथाइखौ लानानै थांसिगोन बे जोंहा दादु र' माबा बे बिस्कुटखौनो हरदों नै खोथिया दिनै दै हाबबाय माथो खोथियाया दै सोबाय मा होनदों मा होनदों इथिं दादु खोथिया फुदो खैथा फो दै गैयानो नालाय 20ता दै गैयाबाबो हायोना खोथिया फुदो नै राइथिं माखासे फुग्राफोर राइथिं दङ। ओइ दैयानो गैया माबायदि फुबाय थाखोलै मामा दैयानो गैया मादि मोजांथार जादों खोथियाया दै रानि दै एसे खोथिया फुगासिनो नै नोंसोर गेलेनोसो फैदो ना लोंनोबा लोंफैदो साया दे ज'द' बबेयाव ज'गोन बबेयाव ज'गोन बबेयाव बेलाय गेलेनो लाबोदों Hayon Muhima Hayon Muhima Ambisini fuba ओमफ्राय जोंहा दिनै खोथिया फुनानै मेंनायनि दाउ बेदरजों जालायनोसै दाउ गोदागासिनो बिथिं नै लकेल दाउ हारा सारा गोथाव मोनो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर गोथाव मोनो दाउ बेदर जानो चिकेन आंबो गोथाव मोनो दाउ बेदरखौ जानो हारा गोजा जायो ब्लाड टिउबब्लाबो गोथाव मोनो आरो जानो
गोथाव जायो मोजां संब्ला एकदम मस्ला मस्लि मोजां लगायनानै संब्ला बिराद गोथाव जानाय मोनो आरो सामब्राम गुफुर गरम मसला रेड चिल्ली बिराद गोथाव जायो आरोना स' दिनैबो जोंहा संसिगोन मेंबाय नालाय बेनिखायनो जानो लुगैबाय आरोना बेखायनो जानोसै दहाय दिंखिया खानानै लाबोनाय जोंहा मामाया बेयावहा देगासिनो बानलु दै दिनैबो सामस दङ दाख्लैबो आंखौ सामसखौ देफायो नामा नोङो होननानै बुंहरदो सामसखौबो देफायो नामा नोङो होनना बुंहरदो खेबसे साबथारै गोदो बे खेबसेया जि मोजांखा जानिया बिराद मोजां गेलेखायो बुंहरदो मानोना ओमफ्राय दाउ बेदरजों आलु ना बेनोमोन दिनैनि ओंख्रिया